aku sama sanan logo मोनफैनाय बेखौ आं खिथालांसै जायखिया बिजनियावथ' जों रंजालि बैसागोनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय एसबी बड' निउस नायग्रा गासैबो बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बोसोर गोदाननि जासिहरनाय थाबाय बे गोदान बोसोरा बयनिबो नखराव गोजोनखौ लाबोगोन होननानै आं मिजिंथियो आरो मोजाङैनो मोजां बारहोहरनो हाथों होननानै इसोरनिसिम आरज गाबनाय थाबाय बैसागोनि भिडिअ लानानै फैनाय जाहैबाय जिहेतु आं निउसबो लाबोआखै नालाय ओंखायनो दिनै भिडिअखौनो लानानै फैबाय रंजालि बैसागुनि दा भिडिअनि गेजेरजों जों गोबां खोथा सावरायनोसै नोंथांमोनहा गोबाङानो आंनि सोमोन्दै आरो गोबां खोथा मिथिबावनो लुबैनानै दंखायो दा बेखौ आङो भिडिअनि गेजेरजों खोन्थालांनो सानदों नोंथांमोना मिथिनो लुबैनायफ्रा जाहैबाय जेरै आंनि हासबेन्डआ सोर आंनि हासबेन्डखौ मालाबा दिन्थि होननानै कमेन्टआव गोबां बुंहरदों फारसेथिं बेनि बेखौबो मिथिनो लुबैयो खायसेया आरो मा मावो बेखौ गासैखौबो मिथिनो लुबैनाय दङ आंनि हासबेन्डनि सोमोन्दै जिहेतु आङो बिदि भिडिअ लानानै फैयामोन सिगांनि समाव निउसल' होबाय थानाय जायोमोन माने निउसआनो आंना कन्टिनिउ थाखायोमोन नालाय सानफ्रामबो थाखायोमोन नालाय ओंखायनो आङो बेफोरबायदि ब्लग टाइपनि भिडिअ बा बेफोरबायदि भिडिअ लानानै फैनाय जायामोन आरो दा निउसखौ एसे कन्टिनिउ खालामनायाव एसे प्रब्लेम जादों बेबि गोरलैनि थाखाय लाग्राबो मोनाखै नालाय टाइमखौनो एडजास्ट खालामनो हाया जानानै फैदों आरो बिदिनो इसनाबो उन्दुनायनि टाइम टेबोल गैया नालाय मालाबा आरो सानसे उन्दुनानै हर 11टा 12टानिफ्राय सिखारो बेनिफ्राय लाबा सोरांसि 3टा 4टासिम गाहामहालागै थायो बेबिया सिखारनानै थायो होमबा आंहा माने एडजास्टमेन्ट खालामनो हायाखै जादों आरो खामानिया एसे रेसपन्सिबिलिटिसआ बारा जादों मावग्राबो गैया नालाय मावग्रा लाग्रा मोनोबा एसेग्राब बिदि जानाय नङा मावग्रा लाग्राखौ नागिरबाबो मोनथारा दाना सिगांथ' अनेक मोनोमोन आजिखालि नागिरबाबो मोना दाना मानसिफ्रा बयबो फरायजोबो नालाय स्कुलाव थाङो ओंखायनो लाग्राखौनो नागिरबाबो मोना ओंखायनो एसे प्रब्लेम जादों निउसखौ रेगुलार होनो हाथ'वाखै दासान्दि नायनोसै मावग्राखौ माला मोनो मावग्रा नागिरगासिनो दङ मोनथ'वाखै आरो ओमफ्राय बेनो भिडिअ लाबोनाय कारना बैसागोमोन नालाय बैसागो मोन्दों गोसोआव एसे रंजानो लुबैदों बाहेरायाव थांनानै रंजानो लुबैदोंमोन न'आवनो थानानै रंजानोसै एसे बिदि सानदों ओंखायनो एसे बैसागोनि देलायबाय जिहेतु बैसागोनि बोथोर गोसोआव बैसागो मोन्दों रंजानो लुबैदों ओमफ्राय नोंथांमोनजोंबो बैसागोनि एसे सावरायनोसै होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाहैबाय दा जिहेतु नोंथांमोना मिथिनो लुबैखानाय दंखायो हासबेन्डनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजोंनो खोन्थालांसै दा हासबेन्डजों लोगोसे आं फिसालानिबो सोमोन्दै खोन्थानोसै नोंथांमोना फिसाला नि नाम गोबां खोन्थाहरदोंमोन जिहेतु आं भिडिअनि गेजेरजोंनो बुंखादोंमोन कि सोरबाफोर नाम मोजां मोनोबा कमेन्ट हरनानै खोन्थाहरनानै नोंथांमोनाथ' गावनि गोसो बायदि बेस्ट माने साबसिननिफ्राय साबसिन नामखौ हरबाय हाजार 3000निबो बारा मानसिफ्रा कमेन्ट हरबाय नाम खोन्थाहरबाय मोजां नामा गासिबो माने बासिनो हाया रावनिबो नाम खोन्थानायखौ बासिनो हाया नामखौ आं दोनबाय फिसालानि नामखौ आं दोनबाय कमेन्ट हरनायनिफ्रायनो आं दोनबाय माने नोंथांमोन खोन्थानायनिफ्रायनो आं दोनबाय नामखौ बे नामखौ 7-6जनसो मानसिया सेलेक्ट खालामदों आरो ओमफ्राय आङो नामखौ खोन्थानो सानाखै दा मानो होनबा 7-6जना खुसि जागोन उमुक नामखौ दोनबाय होनबा बै 7-6जना खुसि जागोन आं दोननाय नामखौनो आबसिबियाबो दोनबाय बिदि होननानै खुसि जागोन माखासे हाजार मानसिया दुखि जागोन आं खोन्थानाय नामखौ आबसिबिया दोनासै बेफोरबायदि दुखि जागोन ओंखायनो आङो 7-6जनखौ खुसि खालामनायनि माबायावनो बै हाजार जनखौ दुखि खालामनो सानाखै ओंखायनो आङो नोंथांमोन खोन्थानाय नामखौनो दोनदों खिन्थु आं खोन्थाला आरो जि कमेन्ट हरदोंमोन जि नोंथांमोना साजेस्ट होदोंमोन बे नामखौनो आं दोनदों फिसालानि नामखौ खिन्थु आं खोन्थाला आरो होनबा दुखि जागोन ना बांसिनानो ओंखायनो आं खोन्थाला दा आङो हासबेन्डखौ खोन्थानोसै नोंथांमोननो फैदो नोंखौ नायनोनो मानसिफोरा नुफेराखैबो नालाय गोबां नुबाय जानांगौ खायसे नुबाय बेनो ओमफ्राय खुलुमबाय बैसागोनि आं भिडिअ फैनायाथ' फार्स्ट टाइम दा रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय ओमफ्राय आसा खालामो बे बोसोराव बैसागुआ मोजाङै बारलांथों आरो बे बोसोरनि बैसागुआ बयनिबो न'खराव जाहाथे गोजोनखौ लाबोयो आरो जोंनि बर'फ्राथ' बैसागुखौ जोबोद गोसो गुदुङै फालिखायो रंजाखायो बयनिबो आंगो नालाय बैसागो बोथोरा नाथाय आंनि रिक्वेस्टआ बेनो खावलायनाया बेनो बयनिसिमबो जाहाथे बैसागु रंजानायाव माने बांद्राय माने जौ लोंनानै जाहाथे गारिफोरखौ सालाया मानोना आजिखालि गोबां माने खोनागासिनो एक्सिडेन्ट खोनाबाय जिउ खहा जानाय खोनाबाय जाहाथे सेफ ड्राइभ खालामो बेनो आंनि साइडनिफ्राय खावलायनाय थाबाय गाव गावनि थाखायनो मोजां जायोना जेनेबा एक्सिडेन्ट जायोबा गाव गावनि न'खरनि मानसिफ्रा बेसेबां खस्थ' मोननाङो माबा मोनसे जायोबा जाग्रायाथ' जेनेबा जाबाय थैनानै थांबाय दुखुआ सोरनाव थालाङो बिमा बिफानाव थालाङो बिब' बिनानाव जाय माने मोजां मोनो बिसिनावसो थालाङो दुखुआ थैग्रायाथ'
लोंबाय जाबाय एक्सिडेन्ट जाबाय थैनानै थांबाय मालाबा एक्सिडेन्ट जाफ्लांनाया दस्रा खोथा खिन्थु लोंनानै जानानै जेनेबा बांद्राय सालायब्रेनानै एक्सिडेन्ट जानायफोरा एसे बोरैबा आरो एक्सिडेन्टआथ' जाखायो एक्सिडेन्ट बुस्थुखौ रावबो जाया बुंनो हाया जोंजोंबो जानो हागौबा नोंथांबो जानो हागौ सोरजोंबा जानो हागौ जोंजोंबो जायो माने दस्राफ्रा जौ लानानै सालायो ओमफ्राय इयावनो दस्राफ्राबो प्रब्लेम गोनां ओंखायनो माने लोंनानै जानानै सालायनायफोरा एसे खम जानांगौ आरो बैसागो आरो जिहेथु दा बैसागो ओमफ्राय वाइफआ गोबां बार बुंबाय थाबाय आंखौ कि माने हासबेन्डनि सोमोन्दै माखासे माने भिडिअ लाबोनांगौ होननानै माने अनेक मानसिफ्रा सोंहरदोंनो डिटेल्सफोरखौ आरो अबाव मावो बबेनि दा बे हिसाबै दे एसे दावलां दे बे हिसाबै आं सोंनोसै भिउवार्सफ्रा मा सोंहरो बे हिसाबै आं खिथालांसै बेनोखि नोङो बबेनि ओमफ्राय बबेयाव मावो माने महरखौथ' नायनो लुबैदोंमोन महरखौथ' नुखाबायानोखा दा बबेनि बेखौ खिथादो ओमफ्राय मा मावो बेखौ खिथादो बबाव थायो बेखौथ' बयबो मिथिखायोआनोखा बेंगलाव थायो बेखौ बयबो मिथिखायोआनोखा दा बेखौल' खिथादो आरो बबेनिखौ खिथादो बबेनिया जाहैबाय जिहेथु बयबो मिथियो सिबिरानि ब्रह्मआथ' माने बयबो मिथिखाबाय आंखौ रावबो सिनाया एक्सुवेलि वाइफआथ' बिजनिनिनो ओमफ्राय आंबो बिजनिनि हाफ एन आवार लामा आरो बारा गोजान नङा आधा घन्टानि लामा खाथिनो माने सानैबो बिजनिनिनो आरो ओमफ्राय एरेन्ज मेरिज जादों बेखौ एसे उनाव खिथालांसै बोरै जादों बिजनिबाबो खिन्थु जोङो मालाबाबो लोगो मोनफेरलायाखै सिगाङाव मालाबाबो नुफेरलायाखै माने हाबानि सिगां बे हाबानि बे माबायावसो लोगो मोनलायनाय आरो फार्स्ट टाइम आरो बिनि सिगांथ' मालाबाबो नुलायनाय लोगो मोनाखै मिथिफेरानोखि बिदि मानसि दं एक्सुवेलि आं खिथालांसै आंखौसो मा साननानै लोगो मोनफैनाय बेखौबो आं खिथालांसै जायखिया बिजनियावथ' जों सानैबो बिजनिनिनो ओमफ्राय दा जितु डिपार्टमेन्टखौ अबाव मावो बेखौ मिथिनो लुबैयो नालाय दा इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआव मावो आं ओमफ्राय स्टाफ सिलेक्सन कमिसननि थ्रुयै फैनानै बेहाय दा इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआव मावनानै दं आरो दा वेस्ट बेंगलावनो दं पस्टिंआ ओमफ्राय वेस्ट बेंगलाव पस्टिं जानायनि सिगां दिल्लीयाव गोबां सम गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मावदोंमोन दा बै समाव जेब्ला जों हाबा जादोंमोन बे समावथ' आं दिल्लीयावनो थायोमोन नालाय एखमबा समाव दिल्लीनिफ्राय न'आव बोसोराव खनसे गाहामल' फैनाय जायोमोन बेयावथ' लोगो मोनखानाय नङा एखमबा जोबो गामिनि मानसिफ्रानो आलासिसो नामा होननानै बुङोमोन नालाय हाबायावबो आंखौ दस्राजोंसो हाबा जादों सानदोंमोन माने नोंसिनि गामिनि खाथिनि मानसिफ्रानो आंखौ माने दस्राजोंसो हाबा जादों होनबाय आरो उमुकनि बिहामजो नामा उमुकजों हाबा जादों नामा बिदि होनबाय नोंहा उमुक मोननावसो जादोंबा बिसिनावलाय सोर दंबावो बिदि जाबाय बिसिनाथ' फिसाला सासेल'सो सोरजों हाबा जाखो जाबाय आरो खाथिनियानो आरो हाबा जानो थांनायाव बिदि होनबाय आरो माने आंखौ सिनाया नालाय रावबो जायगानि मानसिफोरखौ सिनायो ओमफ्राय बिदिनो हस्टेल लाइफ उन्दैनिफ्रायनो हस्टेलाव हस्टेल लाइफ सिगाङावथ' आं माने सैनिक स्कुल गवालपारानिफ्रायनो फरायनाय स्कुलिंआ आं सैनिक स्कुलनिफ्रायनो खालामनाय ओमफ्राय सैनिक स्कुल क्लास 6निफ्रायनो बाहेरायाव थानाय नालाय दासिमबो न'आव फैनो हायाखै स्कुलिं खालामबाय सैनिक स्कुलनिफ्राय बिनिफ्राय दिल्लीयाव थांबाय ओमफ्राय दिल्लीनिफ्राय दा वेस्ट बेंगलावनो दङ आं ट्राइ खालामगासिनो आरो ओरै गावनि जायगाथिं एसे पस्टिं मोनो नामा मानोना दा लासै ओरैबायदि लुबैयो कि गावनि मानसिफोरजों बर' रायजो राजाफोरजों माने गासिबो फेस्टिभेलफोरखौनो माने रंजानो लुबैयो जेरै दा बैसागु जागासिनो दङ प्लास दा बावैसो सिगां बावखुंग्रि जाबाय जों बेफोरखौ मोनफेरा दा जोंबो लुबैयो गावनि मानसिफोरजों बर'फोरजों रंजानो दा बे हिसाबै पस्टिंजोंथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नालाय माने पस्टिं गोसो बायदि मोना जोङो दा माने सोरखार माने डिपार्टमेन्टनिफ्राय एसे माबा जायो आरो दा ट्राइ खालामगासिनो आं मोनसे खोथा होनो बाहेरायाव थानायखौ मानसिफ्रा ओरै सानो बाय बिदि थायो दिल्लीयाव थायो बा मुम्बाइआव थायो बेफोरबायदि सानो खिन्थु बिस्रावबो मोनसे दुखु दङ दिल्ली मुम्बाइआव थाग्राफ्राबो जायगायाव थानो मोनाखै जाथि खुरमानि हाबाफ्राव थांनो मोना फिसा गिदिर जिखुनु प्रग्राम जि हाबाफोर खेराइफोर जाथि खुरमानि आलासि जालायनाय बेफोरखौ मोनाना माने मालायफ्रा मा सानो आं मिथिया आं बिदि सानो बाहेरायाव थानायखौ मोजां मोनथारा आरो आं जायगायाव थानो लुबैयो मानसिफोरजों गावनि मानसिजों थानो लुबैयो बिदि आरो रंजानो लुबैयो ओइ जाथि खुरमानि हाबा खेराइ जाबा बेफोरखौ जानो लुबैयो बेफोरबायदि आरो मालायफ्राबो लोगोफ्राबो जिहेतु आंनि लोगोफ्राबो जेसेबां बाहेरायाव हाबा जादों बिसोरबो बेबायदिनो सिगाङाव बिसोर होनोमोन बा इदियाव थायो दिल्लीयाव थायो बा मुम्बाइआव थायो ओमफ्राय बिसोरबो हाबा जाहैनानै बिसोरबो दा आं जेरैबायदि सानो बेखौनो सेम सानो आरो गावनि जायगायाव माला थांनो मोनगोन बेनोसै आरो दा सानो गावनि मानसिजों बयबो थानो लुबैयो आरो जोंनि जानाय लोंनाय बर'फोरनि जानाय लोंनाया गुबुननिजों मिलाया जोंहा जायो अनला दाउ साम' खांख्राइ थास' बिथ'रि मैथा बेबायदि जायो बेंगलावथ' मैथा बेखौ मिथिया
ओमफ्राय साइड लायै साइड जिहेतु जों बेंगलाव थांना बर'फोर दङ खिन्थु जों जेराव थायो बेयाव मैथा मार्केटाव मोनफेरा ओमफ्राय साम' मार्केटाव मोनफेरा अमाखौ एसे गोजानाव लायो जोङो साइडआव माने ट्राइबेलफोर थानाय जायगायाव थांबासो मोनो आरो बाङालिफ्राथ' मोजां बे आरो बेनिखायनो बाहेरायाव थानाया माने एसे माने जों उनाव लुबैफिनो आरो गावनि जायगायाव फैनानै माने गावनि जायगानि मानसिफोरजों रंजानो बेबायदि आरो ओमफ्राय दाना नों आंखौ मा सानानै नायफैजेननायखौ खिन्थानो आच्छा बेखौथ' बयबो मोनथिनो लुबैगोन मानसिफोरा कि लाभ मेरिज जानाय ना एरेन्ज मेरिज जानाय बे हिसाबै खिथानोसै जोंनाथ' एरेन्ज मेरिजआनो माने पेरेन्टसफ्रानो एरेन्ज खालामनाय आरो बेनो आरो हाबानि सिगाङाव लाइफआ आलादा जायो आरो हाबानि उनाव माने बेबि गथ' जानायनि सिगां लाइफआ आलादा जायो ओमफ्राय दा माने हाबा माने जाखांबाय बेबिबो मोनबाय दा बेबि मोननायनि लाइफआ कमप्लिटलि डिफारेन्ट जायो आरो दा गथ'आ 1 मान्थबो जायाखै बुंखाबाय वाइफआनो बुंखाबाय कि गासिबो माने चेन्ज जाजोब्बाय टाइम टेबोलफ्रा सिगाङाव जोङो निउस बानायबाय वाइफआ निउस बानायबाय थायोमोन नालाय सिगाङावथ' जों सानैल'मोन निउस बानायनायाव एसेबां प्रब्लेम जायामोन दा टाइम टेबोला जिहेतु गासिबो सोलायजोब्बाय माने गथ'नि उन्दुनायनि सायावसो जोङो निउस बानायनो हायो नाथाय जों थेवबो माने ट्राइ खालामगासिनो आरो माने एभ्रिडे सिगांनि बायदि होनो थाखाय नाथाय सानफा साननै एखमबा बाद जायो बेना टाइमानो थिग थाया नालाय खिन्थु बेफोरो थिग जालांगोन उनाव एसे देरलांबा देहानिबो खोथा थायो बेखौ थिग खालामलांगोन जिहेतु रायजो राजाफ्रा एथबां सापर्ट खालामनानै बिसिम माने लाबोबाय बे हिसाबै गोबां रेसपन्सिबिलिटि फिल खालामो आरो दा माने जोङो सानसे होआबानो माने बोरैबा मोनो ओमफ्राय खिन्थु एखमबा जिदिनाव होआ बे माबा मोनसे उपाय गैथाराबासो माने मिस जायो आरो खिन्थु जोङो कन्टिनिउ खालामलांबाय थागोन जा बाजैमोना बैसागोनि एसे मोसानो नागिरदों दा बाजैया माबायदि सोलोंदों बेखौ आं बाजैनिफ्राय एसे सोलोंहैसै नोंथांमोनहाबो नायलांबानो जाबाय जिहेतु बैसागो एसे मोसानो लुबैनाय बिराद दङ आंहाबो दा एसे आंथ' बाहेरायाव थांनानै सोलोंहैनो हाया नालाय दा बाजैनिफ्रायनो एसे सोलोंसै बैसागोनि नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय बेयावनो थायो ओइ बुरा फैथार मा खालामदों नोंलाय ए नाय माथो नोंसोर बैसागो मोसानो सोलोंदों होननाया ओमफ्राय देलाय आंनो खिथालाय माबायदि नोंसोरो मोसानो नागिरदों बारा सोलोंबो मोना प्रेक्टिसावबो थांनो मोना आंहा जानला मानला बिबाजै बे जोंनि नामा जों ओरैनो बेखौ बुरा फैथार होनो माने बिराद ओरैबा माने स्पिडथार नालाय मानसिया ओंखायनो बुरा फैथार ओमफ्राय देलाय नोंसोर आं बैसागोआव माबायदि मोसानाय देखो आं एसे फोरोंलाय माने मोसानो लुबैनायाबो थांनो हायाबाबो दे खिथानाय र' एसे देलायनांगोन ना जेबो खालामथाराखै माबा बाजाराव थांनो आङो एसे बाजार लायनो माबा माबि मोसानायनिनो दे र' मा गान माबा औवा बिजौआव बानानै सुनाय दे फोरोंदो होमबा एसे सोलोंसै औ जोमग्रा लायाबानो जाखायाबा जोंना दे गानाथ' दामनांगोन ना दे दामदो एसे मोसानो सोलोंसै आंबो दिनैसो मोसानो सोलोंनो नागिरदों माने आंबो न'आवनो फुरथि खालामसै न'आवनो देलायनानै मोसाग्रा हुदा दंखायो जोंहा र' आं गानखौ दामनि दे र' बैसागो मोनलायबाय मोसानो मोनाबाबो न'आवनो लांदां बैसागो
जायासै खोमा रंजालि बैसागोनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव लोगो मोनफिनगोन